बरायनाय थाबावबाय लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो फुङावनो सिखारनि 2.0 बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो फुङावनो सिखारनानै जेब्ला फुंनि जानो थाखाय ओंखाम एबा जायखिजाया जाग्रा मुवा खालामो अब्ला बे भिडिअखौ नायनाया गोनांथार मानोना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबायदि नखराव आइ बिमा लक्ष्मीया अरायबो थाबाय थायो आरो बै नखरा माब्लाबाबो निखावरि जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया हिन्दु शास्त्रआव आइजो माहारिखौ लक्ष्मीजों रुजुनाय जायो जाय नखरनि आइजोआ अरायबो खुसि थायो बैबायदि नखराव बिमा लक्ष्मीया अरायबो जायगा लाना थायो फै लोगोफोरा सानसेखालि नारद मुनिया अख्रां साजों बेरायग्लांदोंमोन अब्ला बियो सासे गोरिब सुबुंखौ जनानै नुहरना बेनि खाथियाव थांदोंमोन फोरमायदोंमोन दि हे प्रभु थांनाय दानाव आंनि बेनि सोमोन्दै रोखा-रोखायै फोरमायगोन जायनि थाखाय बे गोरिबनि सायाव गोरिबसिन जालांगासिनो आं नोंनो गोरिबनि सायाव गोरिबसिन जालांगासिनो आं नोंनो दोंसे थांखि लानायसै जे बियो 1000 थाम्फै बुथारनो थिग बेबायदिनो नायसै जे बियो 1000 थाम्फै बुथारनो थिग बेबायदिनो सानबाय थानाय समावनो बायो बेबादिनो बियो 30 साननि गेजेराव 1000 थाम्फैफोरखौ बुथारजोबो बै देरनो थाखाय आदेश होनायसै अब्ला बै समाव हाजार मारिनि मुङा गासै रायजोआव गोसारजोब्बायमोन थिग बे समावनो रायजोआव जानो गोनां दावहायाव सेनापतिनि बिबानखौ लानांगोन अब्ला हाजार मारिया खमफिनायजों राजि जानायसै आरो 1000 सनानि मुद्राखौ पुरस्कार होना अरायनि थाखाय सेनापति बिबानखौ एंगारना होनायसै आरो हाजार खुसि जायो अब्ला थिग बे समावनो हाजार मारिया गावनि सैथोथिखौ राजानि सिगाङाव फोरमायथियो हे मुनिबर नों बुजिबाय दा जाय नखराव आइजोआ गोसो गोथारै जेबो मैला गैयाजासे नखरखौ सान्थि लाखियो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नखरखौ सान्थि लाखियो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय जायो बै सुबुङा गावनि फसलखौ नायनानै हसिख्राव गाबगासिनोमोन अब्ला नारद मुनिया बै सुबुंनि खाथियाव अब्ला बिमा लक्ष्मीया नारद मुनिखौ नुनानै सोङो हे मुनिबर बुं दिनै मा खौरां लानानै बेसिम फैनाय जाबाय बेबायदि बुंना नारद मुनिया बिमा लक्ष्मीखौ बुंबावो हे आइ बिमा जेब्ला बै सुबुङा आंनि सिगाङाव बै बाथ्रा आइजोफोरा बे सल'खौ गोसो होना खोनासंलांगोन आं बैसोरनि नखराव अरायबो थागोन अब्ला नारद मुनिया बुङो बेबायदिनो बियो अराय सम उन्दु थायोमोन बेबायदिनो सानसेखालि सियामनि बिसि खना फैजासिम थाम्फै बुथारबाय थायो जेब्ला बिसिया न'आव सौफैना हौवाखौ थाम्फै बुथारबाय थानाय नुयो अब्ला बेबायदिनो गासै नोगोराव गोसारजोबनायसै जे बेयो सासे बाहादुर जुद्ध नांग्रा होनना बेबायदिनो दिहुनो आरो राजानि खाथिसिम खानानै लाङो
जेब्ला राजाया मदद जांगिला हाजार मारिखौ नुयो अब्ला हाजार मारिखौ जोबोर गोहोगोरा दावहा नांग्रा साननानै बिखौ गरायाव दिरुंजों खाथाबलायनाय नुना सानथ्रिफोरा जोबोर खुसि जानायसै। रहस्य हाबनानै दं। नों जुदि बेखौ मिथिनो लुबैयो अब्ला नों राजमहलनिफ्राय आंनि न'सिम फैनांगोन। हे राजन, जों गासैबो मिन्थिखायो जे जाय सिम फैनांगोन। हे राजन, जों गासैबो मिन्थिखायो जे जाय नखरनि आइजोआ फुङाव सिखारनानै गावनि मावनो गोनां खामानिखौ मावसिबाय दा। जाय नखराव आइजोआ गोसो गोथारै जेबो मैला गैयाजासे नखरखौ बुंनाय बे बाथ्राखौ मिन्थिना आबादारिया गावनि फिसाजोनो हिन्दु